समाजनो बाहायके डेभलप खालामनाय बोथोरावनो ट्रिनो चौधरी संनोखै सं पावना लायो बिसि पावना और खालामना सिनि उन्नति बाहायके खायनि सिनि मयानो बमति बमति खायनि बोथोराव और कप कप के बिसि बुरं दे अम हाखलाय गिदा चौधरी कक मालाय मानि पान्दा खलायसा अमाय के बिसि बुरं सति अमाय ताबो खाय दिनो अमाय कम सिनि 21 परिबा नतै गेसं सुदो अमा रि बुंसिनि या सिनि लाइसाव मासु मुतंग सिनि हेल्थ कैम्प देखायनो के फल पखरा प्रत्येक हस्पिटाल थांगे फल पखरा खायनो के हेल्थ कैम्प सुक्रि रौनो तयै रि रौनो चिरो आकरक सिसा खायनो सुरौनो सं बिसि कमले मनिगो बिसि कुरिसा बिसि थाने बिबो सिनारो जगन्नाथपुर दोनाले मारनो कागज जों फाइ सकालेखा र जों आगेनि चिनि और कमलायनि जों अमो संमनि कदमा और हरियाणी वासुनि कदमा चिनि जों एक्टिविटी देखाय मानो के एक्साइट हाई फ्लाइयो चिनि जे गोयल खागै पैसा बाइसि डिस्ट्रिक्ट आलका हाई सिंखाय कमांग के लास्ट कमी खमसा तो बाबू चिनि दमासनि बस चिनि नाय और जों बिसि कमलाय मानि अरन खायसि ताकलायो ओ वासुंगो जों अरनि परिवार खुंरगनो একটা কিছু দে মুসা মুসো রই জামানা ওয়াসব মুসন অনেক কিছু শিখামেন সাব লাই ওয়াসব লাই जों তোমার ওই মাকে সা তোমার বর্ণ মুসা সে তোমার মাকে সা ওয়াই রক ওয়াসব হইনো जोंनि ওয়াসব মনো সেমসা কই পানি जों ওরেন দুখ প্রত্যেকটা নখনো হাই ওরি কুতুম কানসাসন বেতে রই জামানা মা সিংজরাবা ওয়াসব মুরি তুমিনো जोंनि कुटुंब हायनो फांलाय फैजाल हा जोंनि खाक भुट केर कथार तंमनि बाय जों त्रिदेव जोंनो त्रिबार तंमनि बाय जों याक सय नहमनि बाय जों सफायजागो जोंनि इच्छे फैनाया जों त्रिदेव नो खुइ तंमनि बनि हियालिमा मं बनि साजागमन बनि बाय बर' जोंनो जे निहय आसाय तंमनि बाय जोंनो सफायले बनि सिगां खरो जों भाइफ्रो कुमारी कुटुम गराबुया जरफा बसनार तो बनि बरक साबो संलाय जायो तो जायो तार मुसु बरक कुमनि सिगां जों वैसर लाहा कांग्राय सरा जागावो प्रत्येक नुखुंगो कुमाय कासे कासे कुमा दिते हातलाय दिनै मयादि 108 कि पुलिसनि अरेबो कुमारी समाज समाज बाय मा बरक न खिसा दिनै ए वयालनि बर'नो मन्ति गेसे सान्तना हमारे जमाना खत्म हो जमाना वासुनो ओरगानो जाबलायनो कक्स आइने नसुरो र जिकक मलाई माने कक बिनो साबलायले हा साबलाय वालायबो लां हा के अरनि हाजारमोन जोंनो हाजारमोन ओ हाजारमोन र जोंना हाजारमोन बर'नो हाजारमोन लोगो सं ओ वासब मुक्ति जे खेमसा हॉस्पिटल